गिबियावनो खुलुमबाय आं दायो गुवाहाटीयाव दङ आरो आंजों लोगोसे माने प्रग्रेसिभ फार्मार बिथांमोन दङ आरो आं दा सासे एकदम माने जोंनि चिरां जिल्लानि मुंदांखा सासे आबादारिजों आं सोंनाय फिननाय लागोन नोंथांमोना भिडिअखौ एकदम जोबजासिम नायलां आरो आं जाय बिथांजों सोंनाय फिननाय लागोन बिथाङा गोबांथार माने प्राइज मोनबोबाय माने एवार्ड एचिभ खालामबोबाय नोंथांमोना नायदोल' खोनासंदोल' आरो जायफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों बिथांमोना जाहाथे माने लाइक खालामो शेयार खालामो आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बिदिनो जाहाथे नोंथांमोना गोदान गोदान भिडिअफोरखौ नुनो मोनो जों दा उन्दुगासिनो दङ ओमफ्राय नैबे बिथाङा जाहैबाय खोन्थादो एसे आंनि नामा अमर चिरां डिस्ट्रिक्टनिनो बेनिफ्राय गामिया जाहैबाय सालबारि सान्तिपुर खाथिनि ओमफ्राय जोंथ' दा बे समाव गुवाहाटीयाव दंफैयो ना दायो जोङो गुवाहाटीयावहाय 7 आसाम इन्टारनेसनेल माबायावहाय माने हर्टिकालसार श'आवहाय दंफैयो दाखाल 17 थारिखनिफ्रायनो होनजायोना 17 थारिखनिफ्रायनो जोङो 17, 18, 19 आरो दिनै जोबनायनि खोथा दिनै जोब्बाय दा जोबसिगोन ना बुंदों माबायावहाय 12थायावहाय दा लास्ट क्लास दंबावो जोंनिया दा नैबे बिथांमोनखौ लाबोनाय जादों आरो हांख्रायनानै बाहाय ओमफ्राय दायो गोबां माने प्रग्रेसिभ फार्मार दङ ओमफ्राय बिथाङा मैया मोनसे आङो मैयाहाय बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्टनि सार्कोल वाइसैहाय बेबायदिनो एवार्ड रानना होनाय जादोंमोन बेस्ट फार्मार एवार्ड बेनिफ्राय आंनावहाय SDC आ फन खालामहरदों माबा जोंनि सार्कोल अफिसनि गेजेरावहाय नोंखौनो बेस्ट फार्मार जोङो मोनबाय होननानै ओमफ्राय बे समावहाय आं सारखौ बुंहरदों आरो आंथ' थांनो हानाय नंला मानो होनब्ला आं गुवाहाटीयावहाय दंफैयो नै दायो बे इन्टारनेसनेल एग्रिकालसार हर्टिकालसार माने श'आवहाय दंफैयो आङो दा बेयाव मोनसे ट्रेनिं बायदि सोलिगासिनो दं वाट्सएप हिसाबैहाय बेनिफ्राय आं थांनो हानाय लेनहरदोंमोन आं ओमफ्राय बे समावहाय सारा बुंहरदों आरो आंखौहाय दे आं नोंखौ बुजिबाय नों फैनो हायाब्लाबो नोंनि मेसेजखौ नोङो फाथायहरनो हागोन नामा होननानै हागोन सार होनबाय आङो ओमफ्राय आंनि एबसेन्सआव आंनि मेसेजआ एवार्डनाखौ नाजावदों आरो मैयाहाय बेस्ट फार्मार एवार्डनाखौ जोंनि बेंटल सार्कोलनि आन्दारावहाय आच्छा नोंथाङा दिनैसिम मा मा एवार्ड मोनबोखो आं दिनैसिमावहाय एवार्डनाखौ 12थासो एवार्ड बेनिफ्राय फेलिटेसन मोनबाय आरो फेलिटेसन हिसाबै आङो KBK निफ्राय मोनसे मोनबाय बेनिफ्राय IOCL बे जोंनि धालिगाव मानिफ्रायबो आङो इन्डियान अइल मिनिस्टार रमेश तेलिनिफ्रायबो गांसे माबा मोनदों फेलिटेसन मोनदों बेनिफ्राय आरोबाव बेस्ट माबा माने BTC आवहाय बेस्ट फार्मार हिसाबैहाय आङो आरोबाव मोनसे हेन्ड ट्रेक्टरबो मोनदों जोंनि माबानिफ्रायनो BTR गभर्नमेन्टनिफ्रायनो बेखौ आङो गबिन्द सारनिफ्राय नाजावनाय जादों बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय आरोबाव बेस्ट फार्मार बेबो टाटा य'दा गारि गंसे मोनदों फ्रियावनो कमप्लिटलि माने BTR आ बानायनानै हरजोबदों बेवहाय आङो जोंनि चिफनिफ्रायनो बेखौ नाजावनो मोनदों आरो चिफ प्रमद सारनिफ्रायनो आरो बेजों लोगोसे गोबांथार बेबायदिनो जोंनि डिस्ट्रिक्ट माबानिफ्रायबो फेलिटेसनखौ आङो मोनगासिनो दङ जोंनि डिस्ट्रिक्ट DC अफिसनिफ्रायबो आङो मोनबाय बेनिफ्राय आरोबाव दंबावो गोबाङैनो माखौबा बावलायलांबायसो सार्टिफिकेट नायनायलासो मिथिनायसै आरो बबे डिपार्टमेन्टनिफ्राय होदोंमोन दङ आङो गोबाङैनो इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनिफ्रायबो मोनदों आङो SBI डिपार्टमेन्टनिफ्रायबो मोनदों आङो बेंक माबानिफ्रायबो दङ बिदिनो माने गोबांथार माबाफोर दङ आरो आंनावहाय माने गोबांथार माने एवार्ड एचिभ खालामबोबाय आरो ना ओमफ्राय दा फेलिटेसन माबाखौ मोनबोदों आरो आङो आच्छा नोंथाङा ओमफ्राय दा मा आबाद मावो ओरैनो आंथ' मेनलि स्ट्रबेरि आङो आबाद खालामदों दायो आङो 4 बिगा आङो दा रानिं दङ माबाया स्ट्रबेरि आरोना बेनिफ्राय वाटारमेलन दङमोन सिगांहाय खनसे बेनिफ्राय बेखौ आं फानजोब्बाय आरो नै दायो जानुवारिनिफ्राय रेडि खालामफिनबावगोन ओरैनो 15-20 बिगा बिदि गायो आरो वाटारमेलनखौ आरोना बेनिफ्राय ड्रागन दं आंनावहाय 1 बिगानि बारनाय नामाथाय ड्रागना आं ओरै साइड एरियायावहाय गायनाय जादों नालाय ओमफ्राय मैथ्रु गायदोंमोन आङो 2 बिगासो खिन्थु बियो अखाजों माखासे एसे माबा जाबाय गाज्रि जादों आरो ना G9 दायो 10 बिगा गायनानै दङ G9 थालिर बेनिफ्राय बेजों लोगोसे ओरैनो फिसा फिसौ माखासे आबादफोर मावदों आरो भेनिलाफोर मावदों भेनिलाबो ओरैनो बिगा हिसाब मावनाय जायाखै आङो बेखौहाय आङो दायो 200सो बिफां दङ आरो आंनावहाय बेनिफ्राय गय बागान सिङावनो ओरैनो कक'वा बिफां दङ कफि बिफां दङ बेनिफ्राय मस्ला बिफां दङ बे गलमरिस ब्लेक पेपार होननाया बेफोर दङ आरो दंनायालाय दङ मथा-मथि गासिबो एसे-एसेबाबो दंजोबो आरो एसे-एसेब्लाबो नायनो हागोन आरो थाङैनिखायनो थांलायो गोबांथार जोंनि माबानिफ्रायनो BTC निफ्राय गिदिर मानसिफोरा भिजिट खालामहैयो नायहैयो
बेनिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो फैनानै ओरैनो ट्रेनिं बायदि लाफैयो आंनावहायनो ओरै गसाइगावथिंजायनि मोनसे NGO दं बिसोरो आंनावनो फ्राय लिंबोबाय थायो माबोरै वाटारमेलनखौ मावनांगौ खोन्थाहरनो आरो आङो खनब्रै खनबासो जाबाय बिथांमोननो फोरोंहरनाया बेनिफ्राय मोजां मोनदों बिसोरो आंनि माखासे फिडबेकखौ बेनिखायनो फैबाय थायो आरो बिसोरो ग्रुप लालायोहाय नै मैया दाखालिबो बेवहाय फैयामोनब्ला आंहा बेबायदिनो मोनसे माबा प्रग्राम दंबावोमोन ट्रेनिंनि थाखायहाय बिसोरो फैनो नागिरदोंमोन आंनाव 40 जनसो फैयो आरो 40-50 जन बिदि फैयो ग्रुप फैयो आरो ना ग्रुप फैयो नायफैबाय ओमफ्राय नोंथांनिफ्राय मिथिनानैबो लाबाय आरो ना बिसोरो बिदि आरो ओमफ्राय ओरैनो नोंथाङा मा समनिफ्राय आबाद माने स्टार्ट खालामनाय आबाद मावनायखौ बारा गोबाव जायाखै आबाद मावनाया ओरैनो 2018निफ्रायसो आङो स्टार्ट खालामनाय जादों बेनि सिगां आङो मोनसे माबायावहाय माने NGOआवहाय मावोमोन बेयो जोंनि क'क्राझारनि मोनसे मिशन दङ बेनि आन्दारावहाय मोनसे नेकर्ड दंमोन बे नर्थ इस्ट माबानि माने रिलिफ आरो बेनि आन्दारावहाय आं मावदों 6 बोसोर बायदिसो ओमफ्राय बे प्रजेक्टआथ' उनावहाय बन्द जाबाय गैला बेनिफ्राय बन्द जानायावहाय आङो माने आंनि माखासे माबाफोरखौ लानानै आरोबाव गोबांथार रिसार्च खालामबाय बे आबादनि सायावनो गोबांथार जोङो सेमिनार होलाबायोमोन बेनिफ्राय आङो गावखौनो डिसाइड खालामो आरो जोंनिया गावबागाव हायावहायनो गोबांथार हाया ओरैनो बेखारसो नुलाबायनानै थायो गोग्लैनानै थायो आरो बेखायनो बे हायावहाय माबा मोनसे जोंबो फोरोंनायजोंल' जाया जोङो सासे दैखुन्थि जायोब्ला साबसिन जायो आरो मावनानै दिन्थिनो हायोब्ला बेखायनो आं सानदों आरो एसेब्लाबो आङो आंनि थानाय जि हा बेवहाय आङो माबा मोनसे प्रडाक्ट खालामनानै मानसिफोरनो दिन्थिनांगोन होननानै आङो माने स्टार्ट खालामनाय जादों आरो आं फार्स्ट वाटारमेलनखौनो आं मावजेननाय जादों फार्स्ट टाइम वाटारमेलनखौ मावबोदों आरो ना फार्स्ट टाइम आङो वाटारमेलनखौ मावजेननाय जादों बेनिफ्राय बेबायदि वाटारमेलन मावनाय समावहाय गोबां मानसिफ्रा थांनानै नायदों आंनावहाय माने गोबां मानसिफ्रा मोजांबो साजेसन होदों गोबां मानसिफ्रा माने नेगेटिभबो होदों आरो आंनावहाय मानो होनना बुङोब्ला वाटारमेलनखौ बयबो मिथियो माने माबायावसो बालाबारियाव गायग्राखाय बालाबारियावहाय जायो होननानै आरो बयबो मिथियो आरो खिन्थु माबायावबो दे माने माइ गायग्रा हायावबो दे जायो बेखौ मानसिफ्रा बे समावहाय एफाराब माबा खालामाखैमोन फोथायाखैमोन इभेन एग्रिकालसारनि माखासे गोबांथार लिडारफ्रा थांनानैबो बुंहरनोसै आंखौहाय माने बे माथो माबायावसो हायावसो साबसिन जायो बेयाव माबायदि जागोन नों गायनानै ट्राइ खालामदो होननानै गोबां मानसिफ्रा थांनानै आंखौ बुंहैदों बेनिफ्राय उनावहाय आंथ' गायनानै साक्सेसखौ दिन्थिबाय अब्लासो माने चिराङावहाय माने एग्रिकालसार थ्रुयैहाय अफिस थ्रुयैहाय गोबां मानसिफोरनोहाय डिक्लेयार होबाय माने जोंनि माइ गायग्रा हायावबो वाटारमेलना बिराद मोजां जायो बाला हानिफ्राय साबसिन जायो होननानै अब्लासो मानसिफोरनोहाय माने डिक्लेयार होनायावहाय दायो बयबो मानसिफोरा दिनै चिराङावहाय गायसावदों बेनिफ्राय गुबुन गुबुन जायगायावबो दा गायसावबाय आरो नङाबा सिगांहाय माने बालाबारियावल' जायो होननानै जोंनि बर' मानसिफ्रा गायखायामोन नुफेराखैमोनबो आरो बिदियाव चिराङाव बुंनो थाङोब्ला आंनो फार्स्ट गायजेननाय जादों दा बेनो प्रुफ जाबाय आरो ना जायो होननानै जायो होननानै बेनिफ्राय बिनि उनाव आङो स्ट्रबेरि गायनाय जादों स्ट्रबेरिखौ आङो फार्स्ट एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्रायनो एसे फुलि मोनलांदोंमोन आरो बेनिफ्राय फार्स्ट लांनायाथ' आंथ' मोजांबो एफाराब रोङामोन स्ट्रबेरिखौहाय बेनिफ्राय लोगोफोरजोंसो कन्टेक्ट खालामबाय आङो ओरैनो बेनिफ्राय बिथांमोना आंखौ अभारफनजोंहाय मोजाङै फोरोंहरदों अब्ला फोरोंसेयावबो माने गोबांथार बुस्थुफ्रा थैदों आरो बिफांफ्रा बेनिफ्राय आं बे समावहाय एग्रिकालसारावहाय आं खबर लाफैफिनबावदोंमोन आरो नोंसिनि फुलियाथ' हरनाया फ्राय थैजोब्बाय दा माबा मोनसे बेब'स्था दङ नामा होननानै मानो होनना बुङोब्ला फुलिल' हरनायजोंथ' जेबो जाया नालाय बेवहाय आरो गोबांथार खरसा खालामबावनांगौ जायो जेनेबा फार्टिलाइजार बेनिफ्राय ओरै माबा मा होनो मालसिं बायदिसिना बायनाय लेबार खरसा मा खरसा मथा मथि आङो मा होनो 1 बिगायावहाय गैयाब्लाबो 30-40 हाजार बायदि इनभेस्ट खालामबावदों आरो बेनिफ्राय बे 30-40 हाजारखौहाय माबोरै बोखांफिननो हागोन आङो बिराद खायदा खालामबाय थादों बेनिफ्राय एग्रिकालसारनिफ्राय जुदि मोनफैबावब्ला आं बेखौ नेनायसै होननानै आं नेदोंमोन बेनिफ्राय बे समावहाय डिपार्टमेन्टनिफ्राय बुंबाय बेखौ जों जेबो बुंनो हाया सफैयाबो जानो हागौ ओंखायनो नों गुबुन मोनसे बेब'स्था लादो होननानै आं बेबायदि जेब्लानाखि बेब'स्था लादो होनना खोनायो मिन्थियो आंनि सिगाङाव बुंहरनो अब्ला बे समाव आङो गुबुन मोनसे स्टेप लाबाय आंनि जिनाखि लोगोफोर साउथनावहाय थानाय समावहाय गुबुन गुबुन जाथिनि मानसिफोर लोगो मोनदोंमोन नालाय आङो बिसोरजोंहाय आं कन्टेक्ट खालामहरबाय बेनिफ्राय बिथांमोना बे स्ट्रबेरि फुलिखौहाय आंहाय हरदों आरो ओमफ्राय बेजोंनो आङो गायबाय ओमफ्राय बुस्थुआ आरोबो साक्सेस जाबाय आरो एसे लेटलि जादों बेनिफ्राय साक्सेस जाबाय जानाया फिथाइया बेनिफ्राय दाने बे फार्स्टआवहायथ' आङो जेबो जायाखै नेक्स्ट इयारावहाय आङो आरोबाव ट्राइ माने गायबावबाय आङो एसे बांसिन गायदों आरो बे समाव 2 बिगा बायदिसो गायदों आङो जेब्ला 2 बिगासो गायो बे समावहाय दाने
2019 आवहाय मा जाबाय माबा कर'नानि एसे दावराव कर'ना बेमार कर'ना बेमारनि एकदमबारे ओरैबायदि स्ट्रिक्ट न'निफ्राय ओंखारनो हायि जाहैबाय आरो दानिया बयबोथ' मिथिखागौ माबायदि स्ट्रिक्ट जायामोन फार्स्टआवहाय बेनिफ्राय फिथाइयाथ' ओरैबायदि मोनफ्रुजोब्बाय महाय सेल खालामबावनाय दखान मोनसेबो गैला बाजार मोनसेबो गैला बेनिफ्राय उफाय गैया आं निउसाव नायजादों आरो बे समावहाय बेनिफ्राय निउसावहाय बयबो मानसिफ्रा नुसावबाय फिथाइया ओरैबायदि माने गोमोन गोमोन मोनफ्रुलायनायखौ खेबखादों बिसोरबो सेवनो थांलायलायनायखौहाय आरो गिदिर गिदिर देरदों खिन्थु फाननो माबा गैया मार्केट गैया माने लकडाउन जाला जोब्बाय ओंखारनो मोनला गामियावबो हाबनो मोनबावासो ओरैबायदि ओमफ्राय बे समावहाय आं निउस होखाय लगे लगे माबायावहाय मा होनो डिसि अफिसावहाय आङो फैबाय आरो बेयावबो ओरैबायदि गिबांसिनै फैनांबाय लामानो माने आं एसे खबर लाहरदों ओरै माबाजोंहाय एग्रिकालसार डाइरेक्टरजोंहाय रायज्लायहरनानै माने बिथाङा होनबाय नोङो डिसि अफिसाव थांनानै एसे रायज्लायहैदो जुदि डिसिया माबा होयोब्ला मा होनो पारमिट होयोब्ला नोङो न'खर रानना होनायनि नोङो एसे बेब'स्था लादो लिरनानै होनबाय आरो थांनानै रायज्लायबाय बे समाव डिसिया ओरैबायदि मोजां आंखौहाय रेसपन्स होदों बेनिफ्राय आं एसे माबा खालामो होननानै बेनिफ्राय बियो बोरै बोरै कन्टेक्ट खालामखो IOC आवहाय बेसेबांनाखि माबाखौ अफिसारफोर दं थाग्रा बिसिनि जेनाखि नैबेयावहाय बियो कन्टेक्ट खालामहरबाय बियो डिसिया बेनिफ्राय दाने IOC आवहायबो आंनि माखासे माबाफोर दङ लोगोफोर दङ दा बिथांमोनाबो आंखौहाय सहाय होबाय बेनिफ्राय दानिया बेसेबांनाखि ओंखारलायनो हायै जादों बे समावहायबो आङो माने डिसिनिफ्राय पारमिसन लानानै IOC आवहाय उनावहाय फाननो हादों आरो बिदि लसद्राय जायाखिसै बांद्राय लस जायाखै आरो आंनि थांनाय माबाफोरखौ बोखानो आरो प्रफिट एसे बोखांनो हाफिनबावदों आङो IOC आवहाय बिसिनि थाग्रा माबायावहाय केम्पासावहाय आङो 1.5 मास फुरा कन्टिनिउ बिसिनोहाय हैबाय थादों आरो स्ट्रबेरिजों लोगोसे वाटारमेलनजों लोगोसे आरो मैगं थाइगंबो आं बिथांमोननो साप्लाय खालामबाय आरो 1.5 मास बायदिया बिथांमोनाबो ओंखारनो मोनखायाखै गावसोरबो ओमफ्राय जानाय लोंनायनि बिराद प्रब्लेम जाबाय नैबेवहाय आङो बिथांमोनखौहाय आंनो सहाय होनायजों लोगोसे आंनि माखासे माबाफोरखौ फाननो हाफाजोब्बाय आरो माखासे जेनेबा जिखिनि माने दिहुनथाइ बुस्थु बेखौ फाननो हाबाय आरो मैगं थाइगं फाननो हाजोब्बाय फिथाइ सामथाइ जिखिनि खेथि खालामदों आरोबाव गामियावहाय माखासे मैगं मावनाय बेखौबो आङो माने बिसोरबो फाननो हाले नालाय बेखौबो आं लाबोनानै बिसोरनो होफैबाय आरोना बिदि जादों आरो मोजां डिसिया मोजां आङोहाय बेवहाय मार्केट खालामनानै होदों आरो IOC जों लोगोसे आरोबाव NTPC आवबो आंनोहाय पारमिट हरबावबाय बेवहायबो माने केम्पासावहाय आंनो डिस्ट्रिबिउसन खालामनानै हैबाय थायोमोन NTPC आवबो मथा मथि मोजाङानो जादों माबायावबो लकडाउनावबो माबा जायाखै आरो प्रब्लेम जायाखै दासिमाव आं माने मार्केटिंआवहाय एफाराब प्रब्लेम मोनबोआखै दायो माबाथ' स्ट्रबेरिफ्राथ' मालाबा समावहाय सानसेयावनो 2 कुइन्टाल 2.5 कुइन्टाल 3 कुइन्टालसिम खानो आरो खनसे खागासेयावनो माने खनसे खागासेयावनो आरो माने साननैजों सानथामजों खाबाथाय 3 कुइन्टाल गाहाम खानो आरो 3 कुइन्टाल ओमफ्राय बे जेनेबा बबाव थाङो बे बुस्थुआ स्ट्रबेरिया भुटानाव थाङो बेनिफ्राय लकेलावहायबो बिराद लाखियो आंनाखौ बेनिफ्राय ओरै क'क्राझार थांबाय बङाइगाव फैबाय माखासे माने लकेल एरियायाव थांजोबो आरो लकेल एरियायावनो 1.5 कुइन्टाल बायदि थांखायो बेनिफ्राय 1 कुइन्टाल बायदिखौ गुवाहाटि साप्लाय हरबाय बिदि आरो ओमफ्राय मालाबा समावहाय गुवाहाटियावनो खनसे 2 कुइन्टाल बायदि लाबोबाय बिदि आरो ओमफ्राय मालासो मालाबा थोलायलाङा आरो दाथ' मिथिखाबाय बयबो ओमफ्राय गुबुन जायगानिफ्रायबो बिराद थाङो आंनावहाय अर्गानिक फार्म होननाय माबा हिसाबैहाय बेनिफ्राय न'आवहाय एटलिस्ट 10 केजि 12 केजि दोनबाय थानांगौ जायो नांबाय थाखागौ आरो मानसिफोर फैयो नालाय गोजान जायगानि बेखायनो ओरैनो बोरै मोदोम गोजा थोनहरफिननाय उसुबिदा जायोना बेखौनो मोनसे आसा लानानै फैदों बेनिखायनो नांगौबा थाथों होननानै आङो माने बिदिनो 10 केजि 12 केजि जानाय बायदिखौ आं दोनबाय थायो आरो थिगानो जेन एफा गोजाननिफ्राय फैनाया मोदोम गोजा थांफिनो गारि खरसानिबो खोथा दङ बिसोरबो माबा मोनसे बेनिफिट जालांबाय आरो फैनाय लोगो आदसा नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय बिदिब्ला दिनै माब्लाबा मोजाङै माने नोंथांनि बागानाव थांनानै रायज्लायफिनसिगोन आरो दे थेंकिउसै दे